बे समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रोखा खालामनानै होदों समाजारि बिजोङाव गोसारनाय जे बिपिएफ राजखान्थि हान्जानि थांनाय 2020 मायथाइ बे मायथाइयाव जे दैथायहरनाय एबा बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय इउपिपिएल आरो बिपिएफ खौसे जानांगौनि एबा एलायन्सआव सरकार दानांगौनि मोनसे लाइजाम दैथायहरदोंमोन एबसुनिसिम आरो बे लाइजाम हरनायजों लोगोसेनो समाजारि बिजोङाव गोबां मोनसे गोसारदों एबा समाजारि बिजोङाव बाथ्रा बुंदों जे खौसेथिखौ जों हास्थायनानै बै समाव लाइजाम एबसुनिसिम दैथायहरदोंमोन नाथाय बै समाव एबसुआ जेबो बाथ्रा बुङाखैमोन होननानै समाजारि बिजों आरो गोबां बिसायख'थि फोसावदिङाव बाथ्रा बुंनायखौ लानानै एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रोखा बाथ्राखौ बुंथिदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा रोखा खालामना होदों जे बे दैथायहरनाय एबा दैथायहरदों होननानै बे लाइजाम हरदों बुंनाया नंखाय होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा दा बेफोरबायदि बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय थांनाय 2020 मायथाइयाव बेफोरबायदि लाइजाम जोंनिसिम सौफैयाखै बेफोरबायदि लाइजाम जोंनियाव मोनफैयाखै बिथांमोना जानो हागौ बिथांमोना लिरदोंमोन लाइजामखौ नाथाय बिथांमोना दैथायहराखै आरो जोंनियाव बेफोरबायदि बड'फा हाउसआव बै समाव सौफैयाखै होननानै रोखा खालामनानै होदों एबसुनि आफादगिरि बिथां दिपेन बर' बिथाङा रोखा खालामनानै होदों जे बे समाव समाजारि बिजोङाव बे समाव बै समाव खौसेथिनि थाखाय लाइजाम दैथायहरदोंमोन होननानै बे समाव समाजारि बिजोङाव गोसारहोनाय आरो लोगोसेनो बिसायख'थि फोसावदिङाव मोनसे एजेन्डा महरै बेखौ बाहायनायखौ लानानै रोखा खालामनानै होदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा जाय समाव खौसेथिखौ नोजोर बोनानै बे समाव सावरायनाय आयदाखौ लांनो थाखाय थियारि जादों आरो बे थियारि जाबाय थानाय समावनो बे समाव बिपिएफ राजखान्थि हान्जानिफ्राय थांनाय 2020 मायथाइयावनो जे लाइजाम दैथायहरदोंमोन एबसुखौ खावलायदोंमोन इउपिपिएल आरो बिपिएफ जथाय सरकार दानांगौनि मोनसे प्रपोजल दैथायहरदोंमन होननानै समाजारि बिजोङाव गोसार होदों मोनसे लाइजामखौ आरो जाय लाइजामखौ लानानै बे समाव एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रोखा खालामनानै होदों जे बेफोरबायदि बड'फा हाउसआव एबा बे समाव बेफोरबायदि लाइजाम जोंनियाव सौफैयाखै जोंनि आखायाव मोनफैयाखै आरो बेहाय जों रिसिभ खालामनायबो मोनसे फोरमान गैया होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा मानोना बै समाव आंनो बा दिपेन बर'आ गावनो बुंथिदों जे बै समाव आंनो आफादगिरिमोन आरो गाहाय नेहाथारि महरै लरेन्स इस्लारिया दङमोन नाथाय बेफोरबायदि जों लाइजाम रिसिभ खालामनो मोनाखै बिथांमोना रोखा बुंनानै होनांगौ दि सोरनि आखायाव लाइजामा दैथायहरजादोंमोन बेखौ बिथाङा रोखा खालामना होयोब्ला मोजां नाथाय बै समाव बेफोरबायदि जों लाइजाम मोनाखैमोन आरो बे बाथ्रा बुंबाय थानाय एबा समाजारि बिजोङाव गोसारनाय जे लाइजाम बे लाइजामा नंखाय होननानै बाथ्रा बुंथिदों एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा रोखा खालामनानै होदों बिथां एबसुनि आफादगिरि दिपेन बर' बिथाङा नैबे बे लाइजामा जाहैबाय फेसबुकनि गेजेरजों बेयाव इउनाइटेड निउसनि गेजेरजों ओंखारदों आरो बिपिएफ दोलोनिनो सासे दैदेनगिरि माने बिबानगिरि बिथांमोननि पेजनिफ्रायबो बियो आपल'ड जादों जे 2020 सननि 23 डिसेम्बराव बिपिएफ दोलोनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांनि सिगनेचार आरो प्रबिन बर' बै समनि मावफुं गाहाय नेहाथारि बिपिएफ आरो इउपिपिएलआ जथायै बिटिसिआव सरकार दानायनि सायाव सावरायनो बा मदद खालामनो हांख्रायनानै गांसे लाइजाम दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बड'फा हाउस एड्रेस होनानै बिथांमोना जोंनो लिरनानै हरदों दा बे लाइजामाव गोबां खोथा दङ अलरेडि बे ससियेल मिडियायाव आपल'ड जाबाय खोथाया जाहैबाय जे मेल मिटिङाव खौरांगिरि बिजोङाव दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय थादों जे बै समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनो खौसेथिनि थाखाय लाइजाम हरनाय जादोंमोन किन्तु बिथांमोना बे समाव गोसो होआखैमोन होननानै दा खोथाया जाहैबाय जे 7 आरो 10 डिसेम्बराव 2020 कभिडनि उनाव बिटिआरआव बिसायख'थि जादों 12 डिसेम्बराव काउन्टिं जादों रिजाल्ट फैदों आरो 15 डिसेम्बराव जों जिखौ नुदों
UPPL दोलो BJP आरो GSP लोगो नांनानै बिथांमोना अभारटेकिं लानानै सरकार दादों आरो बिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथांनि पार्टिया जिहेतु मोन 17 मोनदोंमोन सिंगल माने लार्जेस्टमोन बिथांमोना मेजरिटी मोनाखै बा मेजिक नाम्बार मोनाखै किन्तु सिंगल लार्जेस्ट आरो बे हिसाबै बिथांमोना गुवाहाटी हाइकर्टआव बिथांमोना PIL होदोंमोन बा केस होदोंमोन पिटिशन आरो बे पिटिशननि आधाराव 26 डिसेम्बर 2020 आव गुवाहाटी हाइकर्टआ फ्लोर टेस्टनि थाखाय मोनसे दिन थिक खालामनानै होनाय जादोंमोन दा खोथाया जाहैबाय बिनि गेजेरावनो 15 तारिखआव अभारटेकिं लाबाय 26 तारिखआव हाइकर्टआ फ्लोर टेस्टनि थाखाय दिन होबाय 23/12/2020 आव गांसे लाइजाम बिथांमोना दिनै आपल'ड खालामदों बे लाइजामाव जिखियानो लिरा मानो किन्तु बे लाइजामखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अफिसियेलि जोङो मोनाखै आरो जों सैथोनि आधाराव बे खोथाखौ बुंदों आरो बै समनि गाहाय नेहाथारि आं बै समाव आफादगिरिमोन गाहाय नेहाथारिमोन लरेन्स इस्लारि आथिखाल बिथाङा MLA बिथांजोंबो रायलायबाय जोङो बिथाङाबो मोनाखै आरो बे लाइजामाव कुनु रिसिप्ट कपिबो गैया हयथ' बिथांमोना लाइजामखौ लिरदोंमोन जानांगौ बा लाइजामखौ बिथांमोना ड्राफ्ट खालामदोंमोन जानांगौ किन्तु बिथांमोना जोंनो इस्यु खालामाखै बा बेखौ दैथायहराखै आरो सोरनिबा दाराय बिथांमोना जुदि होफैदोंमोनब्ला जाय होफैग्रा बे कमिउनिकेशनाव माबा मोनसे गेप जादों जोंनि अफिसियेल प्रसिडिं रिसिप्ट एन्ड डिसबार्स माने इन एन्ड आउट जि रेकर्ड जोंहा थायो लाइजामनि बे लाइजामाव खिन्थु जेबो जोंनियाव अफिसियेल रेकर्ड बेबायदि तथ्य दिनैसिम गैया दा बेखायनो खौसेथिनि लामा हान्थिनानै हाबा मावबाय थानाय समाव दिनै जोंनि सायाव मोनसे ब्लेम लाबोनो नागिरदों जे जोङो बै समावनो खौसेथिखौ नागिरदोंमोन नाथाय एबसुआ बे खौसेथिखौ जोगारदोंमोन होननानै दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सार्थआव 35 लाख बिटिआर रायजो राजानि बर' हारिनि अस्तित्व आरो जातीय सार्थआव जातीयताबादनि सार्थआव जों मालाबाबो रावखौबो थगायबोफेरनाय खोथा गैया किन्तु बेबो सैथोदि BPF दोलोनि जायफोर मोजां सानग्रा वेल विचार UPPL दोलोनि जायफोर वेल विचार बिथांमोननि गेजेराव मोनसे आल'सना जादोंमोन माने सरसा जिरायलायनायनि नङा जे मोननै बड'लेण्डनि राजखान्थि दोलोआनो ज' लोगो नांनानै सरकार दाजायो नामा किन्तु बेयो बास्तबाव बे कार्यकरि जायाखै आल'सनायाव खोथा बाथ्रा मबाइल टेलिफनावल' बे जादों जेखि जाया मानो दुलाराय बर' फरायसा आफादा बे लेटारखौ जोङो मोनाखै अफिसियेलि बे लेटाराव रिसिप्टबो गैया आरो जोंनि माने रेकर्डआवबो बेयो गैया बिथांमोना हयथ' हरदोंमोन बहाबा बेयो मिसप्लेस जादों बा जोंनो होफैयाखै बा बिथांमोना हरनो होननानै ड्राफ्ट खालामदोंमोन किन्तु बेखौ होफैनाय जायाखै गोबां कारन थानो हागौ बिनि स्पष्टीकरणखौ जों होबाय दाबो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद मोन 16 आफादा हाग्रामा महिलारि BPFनि मानगोनां आफादगिरि बिथांजों सावरायनो थाखाय जोङो नेनानै दङ जोङो जेब्लायबो थियारि जिहेतु जों बिथांमोननो लाइजाम हरदोंमोन आरो UPPL दोलोनि आफादगिरि बिथाङा जोंजों सावरायबाय मा सावरायखो बे खोथाखौ लानानै गासै 16 आफादासो